खुलुमबाय आंनि मुङा सुरेश नार्जारि आरो नोंसोर नायदों स' दिनैनि टपिकआ जाहैबाय about एन्टि ससियेलनि बागै अके बे मोनसे कलाबरेशन खालामदों आं सासे लोगोजों अके जाय सानैजों डिसकास खालामदों बे टपिकनि बागै स' फर दैट रिजन माने आं कलाबरेशन खालामबाय बेजों अके ललित इनसाइट होननाय सासे इउटुब चेनेल दङ लिंकखौ होनो हागोन डिसक्रिप्सनाव गो एन्ड चेक इट आउट हिज चेनेल अके स' एन्टि ससियेल माखौ होनो आरो मानि थाखाय जायो बेफोरनि बागै एसे रायलायगोन आरो अबाव जानायमोन लाइक एग्जाम्पल होनो हानायनि माने आर्टिकल्सफोर पिकआप खालामदों जेराव निउस दं अके निउस आर्टिकल्सफोर पिकआप खालामदों बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनो हागोन नोंसोर गो एन्ड चेक इट आउट खालामनो हागोन जेराव नोंसोर फरायनो हागोन फुल आर्टिकलखौ अके स' जायहा एन्टि ससियेल अके जायहा एन्टि ससियेल बिसोरखौ नोंसोर मा होनगोन एबा आंनिबाथ' लाइक इट्स साइक'पेथ माने जाबाय मेन्टेल अके मेन्टेल मानसिफोरखौसो एन्टि ससियेल होननानै बुजिनो हायो अके आरो एसे डिसअर्डार लाइक पार्सनेल डिसअर्डार थायो अके जेरावहाय माने केयार खालामा कि लाइक पाब्लिकआ मा फिल खालामदों आंनि नेबारहुडआ मा फिल खालामदों आंनि कमिउनिटिया मा फिल खालामदों बेनि बागै एबा आंनि कमिउनिटि मा डाइरेक्सन थांदों बेखौ जेबो केयार खालामा जास्ट बेनि प्रफिट नांगौ एबा लाइक बेनि थाखायल' माने लाइक बेल' ग्रेट होननानै सानना लायो अके बे केयार खालामा कि लाइक नोंनि फिलिंसआ मा हार्ट जादों नोंनि माबाया मा जादों बेफोरखौ जेबो थाल लाया अके स' गावखौनो गाव अके जों बोरै सिनायना लानो हागोन कि लाइक जों एन्टि ससियेल होननानै एन्टि ससियेलआ जाहैबाय लाइक जेराव मेनिपुलेसन जादों मेनिपुलेट खालामदों नोंसोरखौबा अके बेबो मोनसे एन्टि ससियेलनि एक्टिभिटि अके देन मोनसे दंबावो एबाउट जेरावहाय माने नोंनि बेलेगनि राइट्सखौ नों माने सेना लानाय अके बेलेगनि राइट्स जेरावहाय बे मावनांगौ होनबाबो गावनि राइट्स दं कि लाइक आं होननो हायो कि लाइक मावहैनांगौ होननानै बाट बेखौहाय माने मा थांगोन लाइक नोङो एबा आं होनबाय नों मावनो मोना बिनि राइट्सखौ सेनाय जादों नंगौना नङा स' फर द्याट रिजन बेबो मोनसे एन्टि ससियेल होननानै मानिजायो अके इनरेसपन्सिबल जेरै इउटुबार्स दं अके साम मेनसन खालामबाय साम बाट नेम मेनसन खालामब्ला नोंसोर गावबा गाव बुजिखादो सोरखौ होननाय जादों सोरखौ होननाय जायाखै अके इनरेसपन्सिबल जेरावहाय ससाइटिखौ एफेक्ट खालामो कि लाइक ससाइटिया डाइभार्सन बोरै जागासिनो बोरै मेनिपुलेट जागासिनो बेखौ जेबो केयार खालामा बेनि थाखाय मेनलि मा जास्ट खुगायावल' होनगोन ससाइटि बाट इन रियेलिटि बे ससाइटिखौ जेबो केयार खालामा कि लाइक मा एफेक्ट जागासिनो मा इनफ्लुयेन्स जागासिनो मा बिहेभ खालामगासिनो बोरै बिसोर रेसपन्स खालामगासिनो बिसोरखौ जेबो केयार खालामा बेबो मोनसे ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटि अके आरो मोनसे जाहैबाय लाइक निउस दं अके निउस दं एबाउट क'क्राझाराव जाहैदोंमोन सेप्टेम्बर 19 सेप्टेम्बर 16 2019आव जादोंमोन बेयो सासे मानसि पस्ट खालामदों रिनय अके रिनय बसुमतारिया पस्ट खालामदोंमोन इन नर्थ इस्ट नाव होननानै मोनसे निउस आइ थिंक निउसबो होनजायो अके मेबि निउस अके नर्थ इस्ट निउस होनना दङ बेनि लिंक होनो हागोन आं नोंसोर चेक आउट खालामबानो जाबाय बेवहाय रिलि खालामदोंमोन एबाउट सेक्सुवेलिटिसनि बागै लाइक सेक्सुवेल हेरेसमेन्टनि बागै अके वुमेन सेक्सुवेल हेरेसमेन्टनि बागै भाइलेन्स एगेन्स्ट वुमेन अके जेरै टर्चार खालामनाय बायदि जाहैबाय आरो जेरावहाय लामा सामा थांबानो माने एदावलाबायनाय टिजिं खालामनाय इभि टिजिंनि बागै अके हेरेसमेन्ट खालामनाय बेफोरनि बागै हेरेसमेन्ट नोंसोर बुजिखायो जेरावहाय नोंसोरो अके हेरेसमेन्ट नोंसोर बुजिखायो आं बेखौहाय बुङाबाबो जासिगोन हेरेसमेन्ट माखौ होनो अके देन साइबार बुलिं मलेस्टेसन नोंसोर बुजिखायो जेराव मोनो बेयावनो माने फुजाफ्राव बांसिन जायो अके बेफोरो लाइक दांला दांलि खालामनाया बिराद सोलियो बेयो फुजाफ्रावसो आं बिराद नुबाय बेफोरबो एन्टि ससियेलानो जायो अके एबा समाजनि बेरेखा मावनायानो जायो अके देन साइबार बुलिंआ जाहैबाय एबाउट इन्टारनेट जेरावहाय इन्टारनेट थांबाय सोरखौबा रायहैबाय बखिबाय बिमाखौ एबिउस खालामनाय बेफोरो साइबार बुलिं जाहैयो देन स्लाट स्लेमिंनि बागै आं बारा एबा रिसार्च खालामाखै एबाउट स्लाट स्लेमिं अके स्लाट स्लेमिं माने जाहैबाय स्लेबनि बायदि अके स्लेब माने जाहैबाय जेरै मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन अके फेसबुकाव मोनसे भाइरेल जादोंमोन जेरावहाय हिन्जावखौ खादों बिसनायाव खादोंमोन जेरावहाय बेबि दंमोन अके खाथियावनो बेबि दंमोन आरो लाइक भिडिअ बानायबाय थादोंमोन देट्स कल्ड स्लाट स्लेमिं एन्ड आदार्स ड्रिंकिं ससाइटिखौ केयार खालामि जेरावहाय बाइक जेराव पाब्लिक बांसिन बुरजा दं बेवहाय सिबखलाबायनाय बाइक देट्स अलस' एन्टि ससियेल अके बेबो मोनसे एन्टि ससियेलावनो गोलैयो एबा एन्टि ससियेल केटेगरियावनो गोलैयो अके देन गेम्बलिं होननो थांबा जुवा खेल अके जेरावहाय पाब्लिकखौ गेदार खालामनानै माने लाइक वान डे 2 डे जानाया बेलेग खोथा बाट पार्टिकुलारलि जाबाय थानायावसो बेखौहाय माने बेबो सासे एन्टि ससियेल होननानै केटेगरियाव दोनजायो देन ड्रागआथ' बारा कमन नङा जोंनि बर' ससाइटियाव अके बे बारा एफाग्राब कमन नंद्राया बाट उइथ होनबा गान्जा होनबा थांबाय मारिजुना होनना थांबाय अके लकेलाइज जायो बेफोरो उइथफ्रा स' बेफोरबो माने ड्रागनि केटेगरियाव थांनो थाङा मिथिया बाट थाङो अके साउन्ड इसु थाङो मानो होनबा लाइक आर्टिकल्सफ्राव नुदोंमोन अके लेट्स कम टु द पइन्ट अके देन बेनि बागै एसे रिलिज जादोंमोन देन
आरो मोनसे रिलिज जाबावदोंमोन इन 2019 आवनो आगस्टआव जादोंमोन आरोखि आगस्ट सेप्टेम्बरनि सिगां बेयो आगस्टआव जादोंमोन 12 आगस्टआव जादोंमोन 2019 आव जेरावहाय एच विला मोनसे पिजि एबा पेइं गेस्ट मोनसे दंमोन ओके पेइं गेस्ट दंमोन जेरावहाय हर गेजेराव सासे लाइक सासे नङा बाट जायहा रुमाव दंमोन ओके एसे पिजि होनानै दंमोन बिसोरनि रुमाव हाबनानै माने विन्डोखौ ब्रेकआउट एबा जिखुनु जा हाउस ब्रेकआउट खालामखांनायनि उनाव सारप्राइज थांनानै सिङाव थांनानै ओके सेक्सुवेल भिडिअस बानायनानै माने जादोंमोन जेब्ला बिसोरो सिख्लाफ्रा उन्दुनानै दंमोन ओके स' मोनसे बेबो मोनसे लाइक एन्टि ससियेल जादोंमोन ओके एबा समाजनि बेरेखा जादोंमोन स' बेयावहाय रेलि जादोंमोन एबाउट द्याट आरो बे मोनसे बिराद भाइरेल जादोंमोन लास्ट इयार कि 2019 आव बिराद भाइरेल जादोंमोन बिराद निउसबो नुदोंमन बाट आं सानबाय लाइक वी शुड पिक दिस आप ओके बे टपिकखौ पिकआप खालामनांगौखाय बे आर्टिकलखौबो आं दिनै पिकआप खालामबाय ओके स' प्लिज बेनि सर्सनि लिंक ओके जाय आं सर्स जेरावनिफ्राय आं पिकआप खालामनानै बेखौ बुंदों बिनि लिंक दङ जास्ट गो एन्ड चेक इट आउट आरो प्रपर फरायबानो जाबाय ओके देन थार्डआव मोनसे भिडिअ पार्टिकुलार भिडिअ दंमोन ओके बाट आं लिंकखौ क्लिक खालामदों फेसबुक लिंकमोन बाट आं मोनासै सरि फर द्याट आं बेखौहाय हायासै फर द्याट रिजन ओके सरि आरो निउस ओके निउस लाइक 2019 नि 30 सेप्टेम्बरनि निउस मोनसे आं नुदोंमोन ओके जाय सासे बर' इउटुबार लाइक निउस रिपर्टार होनजायो एबा निउस चेनेल मोनसे माइ रादाब होननाय इउटुब चेनेलाव माने मोनसे लिंक होना होदों डिसक्रिप्सनाव गो एन्ड चेक हिज भिडिअ बेयावबो रेलिनि बागै होदों ओके जेरावहाय होनदों एबाउट हेरेसमेन्टनि बागै आनकनसार्न स्प्रेनि बागै होदों आरो मलेस्टेशननि बागै होदों ओके मलेस्टेशन माने मा पार्टिकुलार बुजारसानै मलेस्टेशना जाहैबाय जेराव गथ'फोरानो जा ओके गथ'फोरबो जाय सिख्लाफोरानो जा बिसोरखौ मलेस्ट खालामलाबायनाय लामा सामा जेराव मोनो बेयावनो दांला दांलि खालामनाय बेफोरखौ मलेस्टेशन होनो ओके स' बिसोरनोसै आङो एफाग्राब डिपाव थांद्राय जास्ट आं नोंसोर लिंक होबाय नोंसोर जास्ट चेक आउट खालामना होबानो जाबाय ओके आरो प्लिज गो एन्ड सापर्ट लालित्स इनसाइड ओके लालित्स इनसाइडआबो बिराद मोजां कन्टेन्ट माने स' प्लिज गो एन्ड सापर्ट आरो मोनसे खोथा बुंबावनि जाय सानदों लाइक यु वान्ट टु कलाबरेट विथ मी ओके कलाबरेशन खालामनो गोसो आंजों एबाउट साम पार्टिकुलार टपिकनि बागै जाय सिरियास टपिकनि बागै नोंसोरो बुंनो गोसो डिसकास खालामनो गोसो आंजों प्लिज कन्टेक्ट खालाम आंखौ आंनि वाट्सएप नाम्बार आई थिंक सरि वाट्सएप नाम्बार होथ'ला खोमा ना रेडिटआव थां ओके रेडिटनि लिंक होना दङ रेडिटआव थां ओमफ्राय जास्ट होना हो नोंसोरनि टपिकआ मानि बागै जों रायज्लायजानो गोसो मानि जानाय नोंसोरो डिसकासन खालामजानो गोसो आंजों अके बेनि बागै बुंबानो जाबाय देन विल डिसकास अबाउट द्याट बिनि उनावहाय जों रायज्लायगोन आरो बिनि पार्टिकुलार भिडिअ फैगोन लाभ इउ अल जय बरनजय आरो आसा खालामो नोंसोरो मोजां मोनगोन बे भिडिअखौ पिस 작은 बर' 하리 자유만의 물강 돌스 문어 작은 꼴로 고토 벌어거터